Kolombai, my dear GB blog families and my dear Raiji Raja and my dear youths नोंथांमोन दिनै हाग्रामा महिलारी सार मानगोनां बिटिसिनि चिफ रुलिं पार्टी बर्तमानाव बिटिसिआव बिथां सारा रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोजां खोथा बुंदों। गिदिर गोलाव इयुनाव मुंख्लं जालांनायफोरनि थाखाय मोनसे मोजां खोथा बुंदों। फैबाय थानाय इयुननि थाखाय मोजां खोथा बुंदों। बेखौ जोबजासिम नायलांनानै नोंथांमोना मा सानदों सोरबानो जाबाय। बिथांनि थैनाय सानखौ फालिनायजों लोगोसे दिनै बेनिफ्राय मुगानि थान्दैगिरि ब्रह्म आदानि जितु मेमरियेल पार्क बानायनायनि थांखि लानानै जितु गायसननाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जोंना आगोलनि मन्थ्रि आलाफारिलाल ब्रह्म लोगोसे जोंना एमएलए मनेस्वर ब्रह्म दङ आरो जोंना लोगोसे दङ दानेश्वर जवान जोंनि आगोलनिनो इयुन आरो दानि एमसिआवबो आरो दङ जोंहा बिधानमन्त्रि डिपार्टमेन्टनिनो सिएसडि बिथां जगन्नाथ बसुमतारी दङ आरो एमसिएलए जुबराज बिथांबो दङ आरो बे ओनसोलनिनो गासै जोंनि मानगोनां रायजोफोर आरो गुबुन गुबुन अर्गानाइजेसननि गासै दैदेनगिरि बिथांमोन दिनै बे मुंख्लं जितु पार्क मेमरियेल पार्क बेखौ जोङो बिटिसिनिफ्राय बे बोसोराव इनफ्रास्ट्राक्चारनि मुङाव जितु आसाम सरकारनिफ्राय फैसा मोनगोन बेनिफ्रायनो जोङो 10 कोटि बेहाय इनभेस्ट खालामनो नागिरदों। हयथ' बाराबो थांनो हागौ जिखुनु बेल' खोथा जिखिनि बारायो बेयो जाहाथे मोजां जायो फिनिशिं जायो जाहाथे जोंबो फैनानै नुफैनाय लोगो लोगो गोसोखौ मोजां मोनो सेटिसफेक्सन फैयो बे नायनानै जों बारायनांगोन। हयथ' फैसाया बेयो बाराबो थांनो हागौ बेखौ जोङो एडिसनेल हिसाबै हमगोन। जि बारायो बेयो फिसायैबाबो फिनिशिं जानांगोन मोजां नायथावथाव जानांगोन बेनि खोथा आरो जोंहा बेनि बादैनो दाखालिसो मुंख्लं जायगा गेलेनायनियावबो बेबायदि मोनसे पार्क गायसननाय जादों। जोङो गोबां बे बोसोराव गोबां इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय आइडिनिफ्राय जोङो स्केल हमदों। बावैसो उनावनो जोङो सेल्लायावबो गथ'नि गेस्ट हाउस गायसनहैगोन बे आगष्टनि गेजेरावनो आरो बेनि उनाव मुम्बाइआवबो जोङो मोनसे गेस्ट हाउस थिग खालामदों बेखौ फाइनाल खालामनो थाखाय जों थांगोन आरो जोंहा बेनि बादैनो इटानगर जितु अरुणाचल जितु इन्टारनेसनेल एयारपर्ट बेजोंनो नांजाबनाय खाथिथार माने गवाफोराव जोंहा मोनसे गोदान गेस्ट हाउस जोङो गायसनबावनो नागिरदों बे बोसोरनि फैसाजोंनो आरो जोंहा गेलेफोर जितु इन्टारनेसनेल मोनसे सिटि जानो थांगासिनो दं बेनि खाथियावनो जोंहा दाखालि मोनसे गोदान गेस्ट हाउस जों बानायसिगोन आरो जोङो झारखन्डनिफ्राय बर'नि बे बोसोरावनो जोङो बानायनो होननानै थांखि लादों फैसाबो हाबखाबाय बावैसो जोङो गायसनहैसिगोन। बेनि बादैनो जोंहा दङ बिजनेस सिटालाफोर सौधुरि मेमरियेल अडिट'रियाम हल बेखौ जोङो बावैसो उनावनो गायसनगोन। बेनि बादै दंबावो जोंहा बालिराम बसुमतारिनि मुङाव अडिट'रियाम हल जगन्नाथ बसुमतारिनि मुङाव मेमरियेल हल आरोबाव दङ जोंहा गौथायाव सिगांनि बर' साहित्य सभानि आफादगिरि बिधान बर'नि मुङावबो जोङो मेमरियेल अडिट'रियामखौ बानायगोन। बेनि उनाव अन्थाइ गोरानि दङ हरखाबनि दङ गोबां मददखौ जोङो 33 गोदान माने कनसेप्टजों
बारायगोन आरो बिदिनो नङा फ्रेम गारि दङ गोबां जोङो बे बोसोराव जोङो जितु बैसो खुंथि आइडिनि इन्टारसेक्सनाव फैसा मोनगोन बेनि उनावनो जोङो बे फैसाफोरखौ जोङो इनभेस्ट खालामगोन बेजों लोगोसे जोङो जुबिन गार्डनि उनाव जोङो बे बोसोराव 10 कोटि इनभेस्ट खालामजेननाय जाबाय आरो लोगोसे दङ जोंहा डक्टर भुपेन हाजरिका आरो दङ जोंहा एपिजे आब्दुल कालाम बिनि उनावबो जोङो अडिटोरियाम हल बानायगोन गोबां जोङो 33 गोदानै इन्फ्रास्ट्राक्चारनि मुङाव जोङो मोनसे बे बैसो खुथि खालामनांगौ जोङो बे फैसायाव इनभेस्ट खालामनांगोन आरो उहा फैसायावनो जोङो आद्रा थानाय जायगाफोरखौ फोजोबनो थाखाय बे फैसायाव इनभेस्ट खालामनाय जागोन आरो जोंहा गोबां मिजिं दङ जोंनि रायजोफोरनि सिगाङाव जेरैबायदि खोथा बुंदों बेबायदि जोङो मावनो सिन्था खालामदों आरो मावलांगोन दा खोथा मावबाय जोंहा दिनै नोंखौ आदा बिस बर'नि जितु फैनाय सान फालिबाय नाथाय बयबो दल संगठनफ्राबो सनमान होनो फैदों बिथांखौ बिनि थाखाय आङो नोंथांनि गासैबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय जोङो माब्लाबाबो बिथांनि जितु मावलांनाय आदर्श जों बेखौ मावनानै बावलांनो हाया जेब्लायबो फोथांनानै दोननो थाखाय जोङो सेस्था खालामगोन बोरै बिथांनि जिउ खौरांखौ प्रिजार्भ खालामनो हायो बिनि थाखाय जोङो आलादा स्टेप जोङो सिन्था खालामबावगोन गथ'फोर बड'लेण्ड मुभमेन्टआव नोंथां जालांनाय गासै बिहोमा जोंनाव बेफोरखौ जोङो मावनानै बावनो हाया बिथांमोननि कन्ट्रिबिउसन बिथांमोननि नाजानायावनो जोङो बे पजिसनाव फैदों बिटिसि जोनोम जादों बिथांमोननि बे सोरजिनाय बिटिसिआव गासै जाथि जन'गोष्ठिया दिनै बेखौ स्टेटास लानानै जिखिनि जोङो थांनानै दङ बेयो बिथांमोननि कन्ट्रिबिउसन जों मालाबाबो बावनो हाया आरो बावनाय नङा आरो इयुन जोलैयाबो जाहाथे बावनो हाया बेनि थाखायनो जोङो मालाबाबो माखासे प्रिजार्भ खालामनानै गालांनो नागिरदों आरो जुदि जाहाथे बिथांमोननि मावलांनाय आदर्शफ्रा थांनानै थानांगो बेनि थाखाय जोङो सरकारनिफ्राय जिखिनि हेफाजाब एबा खामानि मावनांगौ जों बेखौ मावलांबाय थागोन दा जोंहा बिनि गोसोआवनो गोबां फंबाय आदा दिनैसो ब्रह्मनि जितु नखर सान फालिनानै जितु हाबाफारि बे जासिगोन होननानै आं मिथिगौ दा बेखिनिखौ बुंबाय जोंहा खाबुआनो आदा फुङावबो आगोलनि बर' साहित्य सभानि आफादगिरि दंफैयो बेनिफ्राय जोंदि बयबो बिथांनि आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोनावनो फैदों बेनि थाखाय आङो आरोबाव बेखौनो गोजोननाय मोनदों बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनाय जाबाय So thank